আসুন তো আপনি তো সিরিয়াল কে কে আছে এই সময় কে কে আছে ডাকবেন তারা ডাকবেন পেট্রোল না না কেমনে বুঝছেন আগুন তো লাগছে এখানে কেন আমরা ডিবিতে টুরিস্ট ঘুরতেছে এখানে আমরা তো একটা ডিস্টার্ব কে যত অফিস থেকে না খুঁজে আমরা কিছু করতে পারি না আপনারা বলছেন বন্ধ করো এখন বন্ধ করো বন্ধ করো আমরা পারতাম না আমরা আজকে এখন থেকে বন্ধ সবাই আপনারা কয়টা দাও দাও কেটে আছে আগে দাগ দিয়ে একদম মাথা দিয়ে ইনি সামনে আগে তিনিন বাগে পুরা yang hamlan বাগে আমও যাও আবো যাও Sobre itu senang nak sah. এখানে ইনচার্জ কেডা স্টাফ কেডা আছে বস চালটা আগে চলো আচ্ছা না স্টাফ কেডা আছে এনে বর্তমানে আজকে আজকে নাম্বার বানানো আছে অনকি কেউ নাই শুধু আপনি একা হই আমি একা না আমরা টাকা শুধু আমি দিই দাদুরা দাদু মুস্কা খাইতে বড় বা हाइन हाय बेलाइके हामबाय बेलाइके खाखामानि बिसिंपा नरबाय तिनि कक सानानि बागै नरसंकाबा मासासिनाय तिनि सिङाव जागाव प्राय यांनि हामपानो 100-150 जना सिनि यूथ स्पेशली केबरिं याव हामपानो सिंतियाव जागाव मियाव जों नंनि सोशल मीडिया नि बिसिंति नमानि बिसिंति खनो जों नखाजे सिनि अनिर्महल मचिनि 1930 वा एस्टाब्लिश खालायजाबोने मो कायसे सिनि लाइबुमा लाइबुमा जागावो जे मेन गेटनो जों नुखाव जागावो पेट्रोल बाइके द सका नाके तामखो सका साइमिया फियाबा जों जा नुफाके मो दगलाम जदिनो पातला हांगाके खामै पाइ थामै के मो फियाबा रजां माने बगे पुरा खामलिया ताबो नर नुगै माननाय पुरा कसम कसम ताबो हांगार खाजाक गाव जागा जे साइनबोर्ड टाइनबोर्ड दङ जतो न जागावो खामै नस्त गै थामै के गाव माइखो जों नुफायमानि बागै जों बेलाय खेनो जागा जों खानांखा बा खा खामगसिनि तावनि बागै हेंगाय मो कायसे सुदु कायसे टूरिज्म प्लेस या मो कायसिनि कायसे राजा रक बासिनि जे ओहानि बुबाग्रा रक ओ जागाव तंगलां माने कायसे राजबारि नि जों साइमानो मो कायसे सिनि लाइबुमा मो कायसे सिनि सेन्टिमेन्ट बे करंजाक मो कायसे सिनि सिनिमु बे करंजाक मो हाय जागा रक न तिनि जे ख्लायनाय बा साबो ख्लाय तंखा आबो जों साइमिया फेबा अबो बेलायके बर सामु सित्रा ख्लायया मने बगे जों सामु जे हामिया ख्लायना बेलायके सेलंगो तिनि जों मो हायखनो मा सानामु जों जे तिनि मो हाय कायसे सिनि जे राजा रकनि बा सिनि बुबाग्रानि जे जागा रकनो जे तिनि अपति ख्लायमानि हानां पेलां ख्लायमानि अमो जों आगिबो जों ख्लायजागि दङ फियाबा जों ताबुक जे तंमानि आबो सिम्पानो जों काहाम ग्रोंखो जों माना मुजु मानि फियाबा अबो सुदु बरक मकल नायरनि तंगलि हायसि तिनि जों साना थाखा गोबां मानसिनि सिनि अ हावो तो जों हानि बसां दङ उति जों बोरै बसाराम फ्राजागो सिनि चला बसार बुथार जागो गोबां मा जों जास्टिस माया गोबां मा माइखो जों सिनि जे मानथाय रक तिनि गोबां मा जों माने हानां पेलां ख्लायजि तो फियाबा तिनि जों नखा जेता सिनि लाइबो मत मन अमरो सुदासे तिनि याकारलिया बरक हायसि तिनि मा हायके बरक हरबे सकजायनो तिनि कमर नाय तिनि जों जदि साना थाङा के म सुदु हरबे तिनि दगलामसिम सका बर नेक्स्ट दिन जे अबो तेबो 2000 बाय तुबि सेबाया तिनि बर तेबो अन्न किछु ख्लायाबो तामि ग्यारान्टी दं मनि बेगाव साबो दाय बो दाय के सम्पूर्ण जेता जे तमने टूरिज्म प्लेस न जे नाय टूरिज्म डिपार्टमेंट कंसर्न डिपार्टमेंट
जे एकाबिसिनि राज्यनि जे स्टेटनि गभर्नमेन्ट अबनो काहामके नायनो नांगौ जे अ जागायाव तामो खायनो नां उमं खायसे इतिहासिक सुदु अ जागायाव त्रिपुरानि बर' सिमिया जों दिनाव जागा फायनो फायखाया बेलेग लाइसि मैसा केरलानि बर' जागा फायनाय तिनि अ जागानो बर' खनामन बिसिन दिखे बर' अबनो टुर खायनो बगै फायखाया जों तिनि नुगो जागा हासल बर' जागा चिनि जे बुबाग्रानि जे सनामजाक जे तिनि नायथाथ कायसा तै कजारो कायसा को राजबारी उमनो नायन बगै तिनि अ जागा फायो तिनि आबोनि बगै साना मुजुगो जों तिनि ब जागा तंग जों तिनि ब जागा जों दंगि दं वानसुगि नायसि दाइ सिनि कुनु जागा फनो ताइ माने सिनि लाइबमा होइते सिनि तंग थाइ जाते होइते जतुनो जों तरक तेबो जों सगमाजागि दंसिउ तिनि आबोनि बगै जों तिनि अ जागा जों तिनि जों तिप्रा मथा खायुनि फाइमिया वाइटिएफ जों युटिप्रा फेडरेशन जों और आदंगि फाइमिया फेबो जों एज ए तिप्रा सांगि जों तिनि अ जागा फायो तिनि सिनि लाइबमा जदि कमाइ दं हागे आबो आनि सिमि तिप्रा मथा खायनाय सिमि कमाग्लाक जत समग्र तिप्रानि तिप्रा सरनि बगै तिप्रानि जरा बरनि अबो कायसेसिनि लाइबमा कमाइ दं हाइसि सो आबोनि बगै आं तिनि कयनि मुसुंगो तिनि म हाइजराव सुदु जों राजनीति वानसु यावै पुस पोजिशन वानसु यावै जेता सिनि कमाइ दंमनि अबनो सिम्पल जों रक्षा खालाय मानलाय जेता तंगि दंमनि अबनो सिम्पल जों रक्षा दा खालाय मानलाय आबोनि बगै आं तिनि सानानि मुसुंगो तिनि बेलाइखे आं तिनि कयनि मुसुंगो हासिनि जत लुकरनो तिनि म तिनि जेसिनि निर्महल संजामनि अबनो जों हायन जों माने कलाइ सके जों अबनो पारि रेगला हाइसि तिनि अबनो बगै जों आगामी दिनाव जों बृहत आंदोलन खालाय तिनि आपातत जों अबनो तालारि रेखा तानि बगै जों बेलाइ लाचु हाइसि सिनि जे राजानि जे हुकुम तिनि सक जागै पन्द जागा तिनि तुरि जग और तुइने फुरुबि दंप बेलाइ खेला लाचु हाइसि तिनि आबोनि बगै जों साका अबनो आपातत कयेक दिन बन्द तंना निंथौ जे सुस्थ तंनो खायमेनि बिसिंतै साबा अबनि उक्लग नांजाक साबो दुष्कृति बरनो तारातारि एरेस्ट मा खायनाय फाइन आउट मा खायनाय तिनि बरनो रमनि उक्लग नांखाको जे तामो खायनो नां तै इसे टुरिजम डिपार्टमेन्ट डिसिजन ना होइनाय तिनि अ जागानो जतनि बगै देसे खुलुगि रिथों तै आगामी दिनो अ जागाव सिक्युरिटी अरेंज खायनो निंथौ सीसी कैमरा प्रॉपर तंना निंथौ जाते खायि तै मुंसाफोर जाते देरिया नातिखे आबोनि बगै पूरा डिपार्टमेंट स्टेट गवर्नमेंट अबनो पूरा दायित्व माना हानाय आज दाबिनार गनि जों अ जेसिनि ताला माने निर्मल जे राजबारी गोजामनो अबनो जों तालारि क्लांखा जों आबनो नायो जोंनि स्टेट गवर्नमेंट तरफ থেকে जाते आगामी दिन अब फुल सेफ्टि नानि बगै आसे हामबाय गावो जों तिनि कुनु जों जागा पार्टी हिनिसितो जों फाइलाया विशेष कले जों जे सिक्लारक मियाव आं जतन जों बरकनो नर बाइक सेमांगा जों बरबो सावो मीडिया उनगि जों बेलाइके तंथगलि आबनो बगै जों मनो नायै जों तामो खायनो नां आबनो खायनो बगै तिनो जागाव सिनि विशेष खायनो सिनि यांगो दङ सिनि वेस्ट नि भाइस प्रेसिडेंट दङ ताइ सिनि yang साउथ नि वाइटिएफ नि जत दङ सिनि और तिनि जों yang आपनो 150 200 जन जों फाइका तिनि जदि नमो जों जतखन बिजारमाय आसा किन्तु 150 जन 200 जन या थागला जों हाइसे जों नाहागा लाख कैसा जागाव तामो सिक्ला तामो बुरे अजा कुथुमै जों सिनि लाइबो मानो जमते हानां पिना खायनो जों कुनु दिन फियागला जों आबो सिनि हासि